मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय बामनगुरि गामिनि बरनालि बर'आ 20 मार्च खालाराव जानाय लेवेलाव मोसानाय बादायलायनायाव मिस मरिगाव बिमुंखौ मोननो हादों। लेवेलाव बादायलायनायाव मिस मरिगाव बिमुं मोनगिरि बरनालि बर'नि नखराव मरिगाव जिल्लानि माखासे बिबानगिरि बिथांमोना नुजाथि हैना सिगां फारसे दावगालांनो थुलुंगा होनायजों लोगोसे अनसुंथाइ होबोयो। मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय बामनगुरि गामिनि बरनालि बर'आ 20 मार्च खालाराव जानाय लेवेलाव मोसानाय बादायलायनायाव मिस मरिगाव बिमुंखौ मोननो हादों, जेराव मरिगाव जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि शंकर बसुमतारी, नेहाथारि सपन बर', मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादनि आफादगिरि महेन्द्र ब्रह्म, मरिगाव जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफादनि आफादगिरि रामा बर', नेहाथारि नयन खुंगुर, फोसावदिं नेहाथारि कुसकान्त ब्रह्मजों लोगोसे बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथायनि जुनार फिनाय आरो फाहामथाय होनाय आरो समबाय बिफाननि मावफुं सोद्रोमा मथुराम बसुमतारी बिथांमोना बरनालि बर'नि नखराव नुजाथिहैदों। मिस मरिगाव बरनालि बर'आ जाहाथे इयुनाव सिगां फारसे दावगालांनो हाथों होनना बोर सारस्रिनायजों लोगोसे 10,000 रां अनसुंथाइ होदों आरो इयुनाव माबाफोर गोनां जायोब्ला हेफाजाब आरो मदद होलांबाय थागोन होनना मावफुं सोद्रोमा मथुराम बसुमतारीया खोथा होदों।